फैगौहाय थां दे मेंग्लिबाय हाला थाबायनो हाला भुटानाव बेरायनो लुबैनानै फैबाय। बाबा जारौ मेङाखै? गंगार राजानि बिनानावनि न'नो बियो लोगोफोर भुटाननि। हेलौ मोजांथ' गंगार राजानि बिनानावनि न'आ मोजांथ'। ओइ जोंहानि थुख्लुआ दैयानो गवाखै। हाबदो एसे बेरायनोसै। आबो गोलैगोनसोना गोलैगोन। भुटाननि गार्डेना जेबो फुलबारियानो गैथ'वा। गरमा हाला थांनांसिगोन। फिथाइ सामथाइ फानग्रानि भुटाननि फिथाइ सामथाइ फानग्राफ्रा बाजार सिङाव हाबदों जोङो एसे नायदिंनोसै होननानै। हेलौ भिडिअ बिराद मोजां फिथाइ सामथाइ फानो नै जारौ जारौनो। नोंथांमोनहाबो माब्लाबा फैयोबा हाबनानै नै फिथाइ सामथाइया मैगं थाइगं बाजार। बिराद फ्रेस मैगं थाइगं फानो मोजांथार। हाला गरमाबो थानो हाला गोलोमफ्रुजोब्बाय। एसे माबा माबि बायनो नागिरदों। खम नङालै फार्मासि ओम फार्मासि मोजां गैया जुथाफोर थलाय नायथोंथ'। मा बायनो नागिरदों जाखो? ओंखारफिनबाय जोङो गरमानो थानो हायासै। गावसो नायनो जों मोजांथार नै लोगोफोर देवस्रिनि बियो
दैलामबारि देवस्रिनि फैफिनबाय जोङो। बिदिब्ला मोनानोसै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै लोगो। बाय बाय।